जायनि बागै दिनै जों बाथ्रा सावरायगोन बेनो जाबाय मा साननैसो आवगायावसो हगारनाय YouTube चेनेलाव नुनो मोनगोन नोंथांमोना मोनसे खुगा मेथाइ आनिया ब्रह्म YouTube चेनेलाव तो बेवहाय हगारनाय दाख्लै बावैसो मोनसे खुगा मेथाइया जाबाय मा गावनि अरिजिनेल कम्प'जिशन नङा। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आं चेनेलाव फिन बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे बिराद स्पेशल भिडिअ लानानै फैदों, स्पेशल टपिक लानानै फैदों, जायनि बागै दिनै जों बाथ्रा सावरायगोन। मानो होननानै बुङोब्ला दासान्दि बियो ससियेल मिडियाआव माने बिराद भाइरेल सोलिगासिनो दङ आरो बेजों लोगोसे 99% पाब्लिकआनो बिथांखौ माने ससियेल मिडियाआव ट्रल खालामगासिनो दङ। दा बै ट्रल खालामजाग्रा मानसिया सोर, बबेनि आरो बिथाङा मा जाहोननि थाखाय बेफोरबायदि ट्रल खालामजागासिनो दङ नङा होमबा? थ' बिनि बागै जों दिनै बाथ्रा सावरायगोन आंनि बे भिडिअआव। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, अब्लानो गासैखौ बुजिनानै मोनगोन। आनिया ब्रह्म दिनै जों जायनि बागै बाथ्रा सावरायगोन। मानो होननानै बुङोब्ला साननैसो आवगोलावसो बिथाङा गावनि मोनसे YouTube चेनेल, गावनि अफिसियेल YouTube चेनेलाव माने दोंसे खुगा मेथाइ हगारदोंमोन। दा बै खुगा मेथाइखौ लानानैनो माने बेवहाय 99% पाब्लिकआ बिथांखौ ट्रल खालामगासिनो दङ आरो बै ट्रल खालामजानायनि गुबै जाहोना मा जानो हागौ नङा होमबा? बेनि गुबै जाहोना जाबाय मा, जाय मेथाइखौ बिथाङा गावनि अफिसियेल YouTube चेनेलाव हगारनानै होदों बै मेथाइया माने गावनि अरिजिनेल कम्प'जिशन नङा। बिथाङा बेखौ कम्प'ज खालामाखै। बिथांनि अरिजिनेल जिथु कम्प'जार बे जाबाय गुबुन नङा होमबा? बेखौ देंखो होगिरिया जाबाय गुबुन नङा होमबा? एबा खुगा मेथाइ दै, खुगा मेथाइ होननानै बुङोब्ला जों माखौ बुजिमोनलाय? बै समनिफ्रायनो माउथ टु माउथ नङा होमबा स्प्रेड जाबोनाय, खुगाजों खुगा गोसारबोनाय नङा होमबा? बेखौनो जों खुगा मेथाइ होननानै बुजिनानै मोनो आरो दै। नाथाय दुखुनांथाव रावा जाहैबाय मा, जिथु आनिया ब्रह्म बिथाङा बेखौ कपि खालामदों आरो गावनि YouTube चेनेलाव रिकम्प'ज खालामनानै एबा रिमिक्स खालामनानै जिनिसखौ माने हगारनानै होबाय। थ' उइदाउट टेकिं एनि पारमिसन फ्रम दि अरिजिनेल अनार नङा होमबा? थ' बेनिखायनो बिथाङा बिराद दुखु फोरमायथिदों। दाख्लै बावैसो मैयासो माने निउस चेनेलफोराव फैनानै बिथाङा माने गावनि जिथु दुखु मोननाय, बोराबनाय बेनि सायाव माने खेंफोरथि होदों आरो दै, माने फोरमायथिदों आरो दै बेफोरबायदि खालामनाङामोन। साननै सानथामसो नायदिनि ना अहं दिन्थिनानै जुजिनो नायो नामा सुजुगिरि धीरेश्वर बरनार्जी? आंबो साननै सानथामसो नायदिनि बेखौ डिलिट खालामो ना खालामा, ना अहं दिन्थिनानै माने जुजिनो थाखाय थियारि जाबाय। थ' बेवहाय सासे अरिजिनेल माने मा दं, देंखोगिरि दं। अरिजिनेल देंखोगिरि होननानै बुङोब्ला सोरखौ बुजियो? बिमला बर' होननाय सासे आइजो दं नङा होमबा? थ' बै बिथाङानो जाबाय बिथांनि अरिजिनेल अनार। फाफ्लि बना जौ लोंनानै हिन्जाव खावनायनि सम गैलिया आब'। बे खुगा मेथाइखौनो बिथाङा गावनि जिथु अफिसियेल YouTube चेनेल बेवहाय हगारनानै होदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय मा, जाय मेथाइखौ बिथाङा रोजाबनानै ससियेल मिडियाआव हगारनानै होदों बै मेथाइनि अरिजिनेल कम्प'जारा गाव नङा, गाव अरिजिनेल सिंगार नङा, जायनि जाउनाव बिथांखौ माने 90% पाब्लिकआनो माने ट्रल खालामदों आरो बिथांनि जिथु YouTube चेनेलनि जिथु कमेन्ट सेक्सन बिथांखौ माने गाज्रि रोखोमै जावदों, गाज्रि रोखोमै रायदों आरो गाज्रि रोखोमै माने गावनि दुखु मोननायखौ माने फोरमायथिदों। मानो होननानै बुङोब्ला आं गिबियावनो बुंखाबाय जितु बे मेथाइनि अरिजिनेल कम्प'जारा गाव नङा आरो दै। अके, दा बे मेथाइखौ लानानै माने गोबां ससियेल मिडियाआवनो माखासे लिरनायफोरखौ नुनो मोनगोन आरो मिथिबाना गाव गावनि पेजफोराव बिथांमोना सोरबा सोरबा माबा माबि लिरनानै होदों। दा बिथांमोना मा लिरनानै होदों आं बेखौ एसे सावरायगोन दै। आं मोननैसो कालेक्शन खालामदों। थ' बिथांमोना बेवहाय मा लिरदों नाय। फार्स्टआव आं फरायगोन बेवहाय नै जोंहा सासे बिराद मोजां
देंखोगिरि नयन बरगयारि बिथाङाबो सासे बिराद मोजां देंखोगिरि थ' नयन बरगयारि बिथाङा माखासे बाथ्रा लिरदों बेवहाय बिथाङा लिरदों मा फक सङा बिदिसो जाबाय होनबा थाखानाय मेथाइखौ एबा सम्पतिखौ मानो गाज्रि खालामदों फक सं होनलायनाय बोरो बर'नि दामग्रा आगजु खाम सेरजा सिफुङालाय बोरो बबे एंगेलजों फक जाखो बेलाय बर'नि खुगा मेथाइ जानोबा सारेगामा फादानि सायाव मोनबेसे नट माइनास जायो बेखौ मिथियोना मिथिया मिथियोना मिथिया बे हिन्जावा जादों आरो अके मा घन्टा मिउजिक होनाय जाखो बे गुबुन हारिनि नट टिउन इन्स्ट्रुमेन्टजों बे फक संनि मिउजिक जायो नामा आबु बिमला बर' खननाय मेथाइयानो बेसेबा मोजां दंखायो इउटुबाव इयुन जोलैफोरनो बेफोरबादिसो फोरोंलांनो नागिरदों नामा बे खुगा मेथाइखौ गोदान खुगा मेथाइ सुजुनो रोंला नामा बर'नि थाखाय मोजां मोजां खुगा मेथाइफोरखौ गाज्रि खालामफैगासिनो बे हिन्जावा टाइटेलाव लिरोब्ला निउ कभार सं जायो बे मा निउ बड' फक बेलाय जों गुमा नामा जादों आरो बिथाङा माने बिथाङा मा होननानै बुंदों बुजिबाना जाय मेथाइखौ बिथाङा जे रिमिक्स खालामदों एबा रोजाबफिनदों रिकम्पज खालामदों नङा होमबा थ' बेखौ बिथाङा निउ कभार सं हिसाबै लिरनो हागौमोन थिग बेफोरबादि बाथ्राखौ एसे बुंदों आरो आंनि बुजिनायाव नयन बरगयारि बिथाङा खिन्थु बिथाङा लिरबाय मा निउ बड' फक सं लिरनानै होबाय नङा होमबा निउ बड' फक फिउजन ना माबा मोनसे लिरना होदों नङा होमबा थ' बे मेथाइनि थाखायनो बिथांखौ माने बिराद ट्रल खालामजादों आरो बिनि अनगायैबो बेवहाय जोंहा मोनसे बडलेण्ड बुब्लिनि पेज थ' बडलेण्ड बुब्लियावबो बुंदों आरो थाफ्लि बना जौ लोंनाय मेथाइखौ आनाया ब्रह्मआ 24 घन्टानि गेजेराव इउटुबनिफ्राय बोखाराब्ला बड' रेडिअ एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएशननिफ्राय आयेननि गोख्रों राहा लानाय जागोन हेम खाख्लारि बे हेम खाख्लारि बिथाङा बुंदों आरो बड'सा पेजावबो नोंथाङा बेखौ नुनो मोनगोन जे आनिया ब्रह्मआ थाफ्लि बना जौ लोंना बर'नि खुगा मेथाइखौ खनफिननायनि थाखाय गासै रायजो राजाफोरनाव निमाहा बिनांगौ मेथाइ दिहुनगिरि सुजुगिरि देरेश्वर बर' अके थ' बड'सा पेजाव बे बाथ्राखौनो बुंदों जे सुजुगिरि देरेश्वर बर'आ मिथिबायना जाय मेथाइनि दिहुनगिरि जाय मेथाइखौ सुजुदोंमोन बै मेथाइनि सुजुगिरि मिन्स होनबाथाय कालेक्ट जाय माने कालेक्ट खालामदोंमोन मेथाइखौ ओरैनोथ' आं सिगाङावनो बुंखादोंमोन जे खुगा मेथाइनि जिथु गाहाय सुजुगिरि थाया नङा होमबा जाय मेथाइया माने खुगा खुगा स्प्रिट जाबोनायसो नङा होमबा बिनि खिन्थु बेखौ कालेक्टर हिसाबै थागोन आरो जाय माने बेखौ कालेक्शन खालामदों नङा होमबा थ' बिनि जाय कालेक्शन खालामबाय बेखौनो सुजुगिरि हिसाबै जों लानो हागोन आरो खिन्थु एसे आं बिजाबाव मोननाय बादिब्ला माने खुगा मेथाइनि रावबो गाहाय सुजुगिरि थाया होननानै बिदि मोनदोंमोन आरो दा आं बे बाथ्राखौसो बुंदों गोरोन्थिबो जानो हागौ आंनियाबो निमाहा होबानो जाबाय बेनिफ्राय बेजों लोगोसे जोंहा जिथु राजा नार्जारि नङा होमबा डाइरेक्टर जोंनि बर' सावथुन मुलुगनि बे बिथां डाइरेक्टराबो माने बेवहाय माखासे बाथ्राखौ लिरदों आरो सुंद'यै लिरदों बिथाङा लिरदों मा एथ' मोजां मेथाइखौ बरबाद खालामलाबायो बर' रावखौ मोजां सोलोंनानै लाग्रोबानो जादों आरो थ' बिथाङा बुंनायनि जाहोना जाबाय मा बर' रावखौ सोलोंनानै बुंनायनि जाहोना जाबाय मा बिथांनि जिथु प्रनाउन्सियेसनफोरा दासिमबो क्लियार नङा आरो बेनि थाखायनो माने बिथांखौ बुंदों मा जे बर' रावखौनो सोलोंनानै लाग्रो येस डेफिनेटलि बर'ब्लाथाय नों बर'खौनो एसे रोंखानांगोन नङा होमबा थ' बर' जानानै जुदि नों बर'खौ मोजाङैनो प्रनाउन्स खालामनो हायाब्ला रिंसारथि होनो हायाब्लाथ' बे मोनसे दुखुनि राव ना अके जेखियानो जादोंला थ' बिथांखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंदों आरो जे जोंहा नार्जारि राजा बिथाङा एबा राजा डाइरेक्टरा आरो बेनि उनाव जोंहा जिहेतु सपन कुमार ब्रह्म बिथाङाबो सासे डाइरेक्टर बिथाङाबो बर' सावथुन मुलुगनि डाइरेक्टर सासे बिराद गागि डाइरेक्टर थ' बिथाङाबो बेवहाय माखासे गावनि इउटुब पेजाव लिरदों आरो बिथाङा एसे द्लामैनो लिरदों थ' बिथाङा मा लिरदों बेखौबो आं एसे फरायनानै खिन्थानि नोंथांमोना खोनासंदों बिथाङा लिरदों जेरै दा बयबो गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय खुगा मेथाइखौ गोदान रिमिक्स खालामनायनि हुदाखौ गारनो थिनदों दुखु मोननाय फोरमायदों थिग बिदिनो गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय बैसागुखौबो आगु बैसागु फोरबो फालिनाय बर'नि गुबै बैसागु फोरबोखौ रिमिक्स दाखालाम वेस्टार्न कालचार फल' खालामना अके लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनोसै नाथाय फोजोबनायनि सिगां नोंथांमोनखौ आं बेखौनो खावलायगोन जाय बिथांमोना आंनि इउटुब चेनेलाव गोदान प्लिज नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौ थुनानै ला जाहाथे इयुनाव फैनो गोनां जिथु आंनि भिडिअ बिनि नटिफिकेसन नोंथांनिसिम सफैयो थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेयावनो जोब्बाय गोजोन्थों